बर' बिजोङाव सोलोंथाइ लानाय रसमा मगरनो मदद हैदों लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारिया। 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों उथ्रिसार जानो हानाय रसमा मगरखौ कलेजनि मुं थिसननायाव हेफाजाब होदोंमोन कास्टम बसुमतारिया। रसमा मगरा गरिब नखरनि सासे हिनजावसा एबा फरायसुलि। मिरु लाइमोन बिपिएफनि नेहाथारि कास्टम बसुमतारिया दिनै फिन खौरां लाहैदों कुमारिकाटानि रसमा मगरनि नखराव। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कुमारिकाटानि थागिबि रसमा मगरा थांनाय 2023 मायथाइयाव बर' बिजोंजों सोलोंथाइ लानानै सेथि मासियाव उथ्रिसार जानो हादोंमोन। मख'नो गोनांदि रसमा मगरा नखराव जोबोर दुखुथिया। बिफाया मेघालयाव खैला जावनानै नखरखौ दैदेनबोदों। दुखुथिया नखराव मिरु लाइमोन बिपिएफनि नेहाथारि कास्टम बसुमतारिया बिनि दुखुनि मोदै हुगारनायखौ एबा गरिब नखरनि सासे गोजौ सोलोंथाइ लानायाव हेफाजाब नांगौ जानायखौ नुनानै सहायनो हायियाव फरायनायाव हेफाजाब नांगौ जानायफोरखौ मदद होबोदोंमोन। दिनै फिन बेबादिनो रसमा मगरनि नखराव खौरां लाहैफिननानै कास्टम बसुमतारिया राङारि अनसुंथाइ हैनायखौ नुनो मोननाय जादों। बे अनसुंथाइ हैनायाव हेफाजाब होफादों तामुलपुर जिल्ला बिपिएफनि गाहाय नेहाथारि चित्रिसर बसुमतारि लोगोसे सालबारि जिल्ला बिपिएफनि इनचार्ज खनिन्द्र ब्रह्ममोना। अनसुंथाइ होनायखौ लानानै मिरु लाइमोन बिपिएफनि नेहाथारि कास्टम बसुमतारिया कलनि गेजेरजों एरैबादि फोरमायहरो। थांनाय 2023 मायथाइयाव बर' बिजोंजों फरायनानै रसना मगरा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादोंमोन। जोबोद गोरिब नखराव जोनोम मोननाय रसना मगरनि बिफाया मेघालयनि खैला खनियाव खामानि मावो। गुदि बर' फरायसालियाव फरायनानै बिनि उनाव गेजेर बर' फरायसालियाव फरायनानै गोजौ बर' फरायसालियाव फरायनानै थांनाय 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारदोंमोन। बिथाङा जोबोद गोरिब नखरनि सासे फिसाजो। बै समावबो आं मुस्रि कास्टम बसुमतारि नेहाथारि लाइमोन बिपिएफनि रसना मगरनो HLC पास जाखांनायनि उनाव मुं थिसननो थाखाय एडमिसन लानो थाखाय रां अनसुंथाइ होफैदोंमोन। दा 2024 मायथाइयाव तामुलपुर हायार सेकेन्डारियाव फार्स्ट इयाराव फरायगासिनो दं रसना मगरा। 12 जानुवारि 2024 मायथाइयाव जोङो रसना मगरनि न'आव फैनानै खौरां लाफैदों। खौरां लाफैनायजों लोगोसे बिथांनो खाथा आरो कलम आरो गांनैसो बिजाब बायनो थाखाय एसे रां अनसुंथाइ होफैदों। बे हाबाफारियाव सालबारि जिल्ला बिपिएफनि बानस' आफादगिरि मुस्रि खनिन्द्र ब्रह्म बिथांजों लोगोसे तामुलपुर जिल्ला बिपिएफनि गाहाय नेहाथारि मुस्रि चित्रिसर बसुमतारियाबो बाहागो लादों। जों लाइमोन बिपिएफनिफ्राय बेखौनो जों मिजिंथियो रसना मगरनि गोजौ सोलोंथाइ लानाया मोगथाङाव जाफुंथों आरो बिथाङा मोजां सोलोंथाइ लानानै साख्रि बाख्रि मावनानै गोरिब नखर बिफा खैला खनियाव खामानि मावनाय आरो गावनि फंबाय आरो बिनानाव बिथांमोनखौ सोलोंथाइ लानायाव मदद होनो हाथों। बेखौनो जोङो लाइमोन बिपिएफनिफ्राय सानो। बिटिआरआव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोर। 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगोन। बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ थाखो 12नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा लानो हागोन।
बिटिआरनि सदर सहर कक्राझारनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्नोलॉजी, फार्स्ट एड पेशेंट केयर एंड एसिस्टेंट नार्सिं, ओटी टेक्निशियन, आईसीयू टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन कोर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएस भारत सेवक समाज डिप्लोमाखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्लोमाखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। नोंथोंमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 86383914746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।